ड्राग्सनि मोनसेल' होबथानो हानाय मुलियानो जादों गेलेनाय। अशोक गयारी, अल इंडिया फेडारेशन सकबट। नंगौ, रायमना प्रेस क्लाबनि बानजायनायाव थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय 10 साननि थाखाय जोलुर बादायलायनाय होनाय हाबाफारिया फैयै फैयै जोबथा सानाव फैबाय। बेनिनो दिनै जोबथा सानाव बे हाबाफारियावनो अल इंडिया फेडारेशन सकबटनि रांगिरि अशोक गयारीया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गेलेनाय बिथिङाव लाइमोनफोरनि बागै थुलुंगाखां रावफोरजों बोसोन होलाङो। लोगोसेनो बेफोर माखासे बेसेन गोसा बिबुंथिफोरा मा फैजों जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिनानै लानि। आं गिबियावनो जोंहा रायमना फ्रेन्ड्स क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोना जि आंखौ दिनै गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना आंखौ लिंहरदों। आङो बेसिकेलि बिथांमोननि जि टीम आरो बिथांमोननि जि मोनसे कमिटि अर्गानाइजिं कमिटि बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आं धन्यबाद जासियो। मानोना दिनै फुटबल होननानै बुङोब्ला गोबां जोंनि इयुथफ्रा दिनै बिराद मोनसे एनकारेज जाबाय। मानोना दिनै नोंथांमोना नुगौ जेब्लानिफ्राय बिटिआर सरकाराव जेब्ला प्रमद बर' दैदेननाय जि मोनसे सरकार जादोंमोन, बे सरकारनिफ्रायनो जों नुनो मोन्दों गुबुन खना खनलाफ्राव बेबायदि फुटबलनि मोनसे एकदम जेरावबो मोनसे फुटबल मोनसे टुर्नामेन्टखौ जों फाथिनायखौ नुनो मोन्दों। दा बेबायदिनो थांनाय समफ्रावबो माखासे आन्डार 13नि थाखाय गोबाव समनिफ्रायनो माखासे एबसुफ्राबो बेबायदि मोनसे जोंनि इयुथफोरखौ माबायदि मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै गावनि जिउ राहा लामाखौ दानो हागोन बिनि सायाव बिथांमोनाबो खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिनै नैबे रायमना जिथु फ्रेन्ड्स क्लाबाबो जि मोनसे गावसिनि थांखिखौ लानानै बिथांमोना प्रथम मोनसे इन्टार क्लाब टुर्नामेन्टखौ नैबे ओनसोलाव नोंथांमोननि बे रायमना फोथाराव बिथांमोना खुंदों। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो। बिथांमोना दिनै मोनसे मोनसे इनिसियेटिभखौ मोजां मोनसे इनिसियेटिभखौ लादों। मानोना नोंथांमोननि बे ओनसोलावबो गोबां गेलेग्रा गथ'फोर दङ, जायनि जाहोनाव बिथांमोना मोनसे प्लेटफर्म मोना। मानोना दिनै जोंनि मानसिफ्रा गोबां बेबायदि टेलेन्टफोर दङ। मानोना जोंना फुटबलल' टेलेन्ट नङा, गुबुन गुबुन आयदाफ्राव गुबुन गुबुन इभेन्टफ्राव जोंहा बेबायदि माखासे टेलेन्टफ्रा दं। नाथाय बै टेलेन्टफोरखौ जों मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै सुबिदा होनायासो मोनसे गिदिर बाथ्रा। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो, जाय बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लानानै जोंनि बे ओनसोलनि अर्थात बे रायमनानि सिङाव थानाय खना खनलायाव थानाय गोबां गामिफोर दं, बे गामिफोरनिफ्राय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावसिनि टेलेन्टखौ मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्म बिथांमोना मोन्दों। दा थिग बिदिनो दिनै थांनाय 6 तारिखनिफ्राय बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ फाथिदों आरो दिनै फैयै क्लजिं, बे क्लजिंआव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। ओंखायनो आं बिथांखौ धन्यबाद होयो आरो आसा खालामो बिथांमोना बे फोथारनि गेजेरजों थांनाय 6 तारिखनिफ्राय लानानै दिनैनि बे जितु बे क्लजिं सेरेमनि पर्जासिम जि माखासे टिमफोरा फैबाय, बिनि गेजेराव हयथ' बिराद गोरों गोरा टेलेन्टफोरखौ बिथांमोना हयथ' सेलेक्सन खालामदों। आरो बिथांमोना खोनानाय मथेथ' जोंहा मोनसे गोजोनथाव बाथ्रा। मानोना जोंहा बेहाय दीपक नार्जारी होननाय आं गुमै जायो, बिथाङा मोनसे टिम बानायबाय थादों। आरो दा बे टिमा दिनै बि डिभिसनाव गेलेगासिनो दं आरो बियो बि डिभिसनाव सबसे मोजांसिन नाम्बार 1आव बिथांनि टिमानो दङ दा आसा खालामदों बिथाङा बिनि गेजेरजों आरो मोनसे प्लेटफर्माव लाबोनो हागोन। गाबोन बिनिफ्रायबो आङो आसा खालामो आरो आङो नोंथांमोनखौ खोथा होयो जे बे ओनसोलनिफ्रायबो बे दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि सासे फुटबल प्लेयारा नुजागोन आरो ओंखारगोन आरो दा बेखौ नुनानैनो गोबां जोंनि उन्दै गथ'फोरा बेखौनो एनकारेज जानानै आरो गोबां मानसिफ्रा फुटबलनि सायाव गेलेनो थाखाय बयबो आग्रह जागोन। बियोथ' बिराद मोजां मोनसे प्रश्न। मानोना दिनैनि मोनसे बे टेक्न'लजियाव गोबां मानसिफ्रा लोंनाय जानायजों ड्राग्सफोरजों जौजों गोबां जों गोदोसोनायखौ नुनो मोन्दों। आरो बिनि मोनसे मेडिसिनानो जाहैबाय स्पर्ट्स। मानोना गेलेमुनि गेजेरजों जों जेब्ला गेलेनानै जेब्ला जों एंगेज जागोन, अब्ला जोंनि बे ड्राग्स गासैबो लोंनाय जानायफोरा जों गोजानाव दोननो हागोन। मानोना दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों जे दिनै गुबुन गुबुन फर्जानि मानसिफ्रा दिनै ड्राग्सफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे ड्राग्सनि एकमात्र होबथानो हानाय मोनसे अस्त्रआनो जाहैबाय मोनसे फुटबल बा जोंनि नैबे स्पर्ट्स इभेन्टआ। दा ओंखायनो आं आसा खालामदों दिनै उन्दै गथ'फोरा दिनै कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय गुबुन गथ'फोरा दिनै जोंनि गेजेराव गोबां ड्राग्स जानाय नुनायखौ जों फेनायखौ नुनो मोन्दों। दा ओंखायनो आं आसा खालामदों जेब्ला जोंनि मानसिफोरखौ जेब्ला जोङो स्पर्ट्सआव मोनसे एंगेज खालामना दोनगोन, जोङो जेब्ला जोंनि स्टुडेन्टफोरखौ जोंनि गेलेग्रा प्लेयारफोरखौ जेब्ला जों एंगेज खालामना दोनगोन, अब्ला बिथाङा मालाबाबो बेबायदि मोनसे गाज्रि थासारि ड्राग्स जौनिफ्राय बिथाङा जेब्लायबो जानगारना थागोन। आरो आं बेखौनो आसा खालामदों। मानोना दिनै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गोबां खामानि मावनांगौ दङ। दिनै नोंथांमोनाबो मोनसे दायथ' दङ। दिनै बेहाय जायफ्रा बे इभेन्टखौ अर्गानाइज खालामदों बिथांमोननिबो दायथ' दं। मानोना जों गेमखौ होनायजोंल' जाया, जों गेमजों लोगोसे जों एवारनेसबो खालामनांगोन। मानोना ड्राग्सआ जोंनि थाखाय गाज्रि, ड्राग्सखौ लायोबा जोंनि सोलेर देहाया गाज्रि जायो आरो नोरजिया जानानै थायो। दा दिनै नोंथांमोना नुदों जे गोबां मानसिफ्राबो बुंनो सानो जे दिनै गेलेनानै मा मोनो, नङा होमबा? गेलेनानै मा मोनो? बा जोंहा फुटबलखौ गेलेनानै गुबुन इभेन्टफोरखौ गेलेनानै मा मोनो? गेलेनायावबो
माबा थायो दा जोंना गोबां मानसिफ्रा बिदिनो नोंथाङा सोंदों जे माने मेडेल्स मोनो नेसनेल बा इन्टारनेसनेल पर्यायाव दा बेहाय जोंना गेमा मोननै रोखोमनि थायो मोनसे जाहैबाय आनरिकगनाइज मोनसे जाबाय रिकगनाइज जायफ्रा दिनै रिकगनाइज नङाब्लासो मेडेल लाना फैदों बिथांमोननो गभर्नमेन्टआ सुबिदा होनो हानाय नङा मानोना मिनिस्ट्रि रिकगनाइज जानांगोन गेमा दिनै फुटबल बायदिया मिनिस्ट्रि रिकगनाइज अलिम्पिक रिकगनाइज बेबायदिबासो जोंनि मानदान्दाया गोजौआव थायो आरो अब्लासो जों मर्यादाखौ मोननो हागोन अब्ला नोंथांमोना साननानै नायदो दिनै जोङो गोबां फर एग्जाम्पल होनो हायो आसामाव गोबां मानसिफ्रा दिनै फुटबल गेलेनानै भलिबल गेलेनानै दिनै क'क्राझाराव मोनसे जायगा दङ बिथांमोना मोनसे समाव भलिबल गेलेनानै मोनसे गामियानो गासैबो साख्रि मोनजोबनाय भलिबल गेलेनानै मानोना बियो मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव दिनै फुटबल गेलेनानै दिनै क'क्राझार ओनसोला नामजादा आरो क'क्राझाराव गोबां मानसियानो फुटबल गेलेनानै बेबायदि साख्रि बाख्रिखौ मोननो हादों मानोना फुटबलनि गेजेरजोंबो जों जोंनि जिबन जापनखौ जों दानानै लानो हायो मानोना जोङो बै समाव जों बुजियाखैमोन गोबां मानसिफ्रा जोंनि बिमा बिफा जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गामि ओनसोलनि मानसिफ्रा मा होनदों स्पर्ट्सखौ मोजां बुजिनो थाखाय बिथांमोना फुटबलानो जा जिखि इभेन्टआनो जा बिथांमोना जोंखौ मोनसे साइडआव लाखिनानै दोनोमोन दिनै बिथांमोना बयबो मिथिदों जे फुटबलनि गेजेरजोंबो जोङो जिउ राहाखौ जानो हायो आरो सासे गथ'आ बा सासे प्लेयारा गावनि भबिष्यतखौ मा होनदों साक्सेसफुल खालामनो हायो होननानै नोंथांमोना बयबो मिथिगौ बिटिआर गभर्नमेन्टआ जेब्लानिफ्राय प्रमद बर' दैदेननाय सरकार जेब्ला बिथाङा फैजेनदोंमोन अब्ला मोनसे मिटिङाव आंबो दंमोन अब्ला जोंनियाव सासे CSDIC थायोमोन अब्ला बिथाङा सिगांनो लिंहरनानै जेब्ला मिटिं खालामदोंमोन अब्ला बुंदोंमोन जे नोंथाङा स्पर्ट्स सिस्टेमाव माबायदि इनिशिएटिभ लादों अब्ला बिथाङा बिनि प्लान पलिसिखौ होनो हायाखैमोन अब्ला प्रमद बर' सारा अब्ला सिन्था खालामदोंमोन जे बेबायदि जों जानाय नङा मानोना जों दिनै गोबां मानसिफ्रा जोङो फुटबलनि गेजेरजों जोङो मोनसे गेमनि गेजेरजों सोलायहोनायखौ जों लाबोनो हायो मोनसे शान्ति परिबेसखौ जों लाबोनो हायो दा बिनि गेजेरावनो दिनै प्रथम जोंनियाव मा जाहैबाय गुटे 6 सिजोल एरियाखौ लानानै जोंनाव मा जाहैबाय फार्स्ट इन्टार 6 सिजोल प्रिमियाम लिग जाबाय दा बिनि गेजेराव गासै 10टा मा होनदों 6 सिजोल एरिया काउन्सिलनिफ्राय बाहागो लाफैबाय आरो बेहाय गेलेनानै नोंथांमोना नुनो मोनबाय जे जोंनि बर' ओनसोलाव जोंनिफ्राय बड'लेण्ड FC होननाय मोनसे माबे हानजाया बाहागो लादोंमोन आरो बिथांमोना चेम्पियनशिप जानानै बिथांमोना बे 6 सिजोल एरियायावबो देरहासारनो हादों बिनि उनाव आरो बिनिफ्राय मोनसे अफार फैबावबाय जेब्ला बे 6 सिजोल एरियानि मोनसे प्रभाबखौ नुनानै जोंनि ओनसोलाव क'क्राझार ओनसोलाव जिबायदि मानसिया दिनै फुटबलखौ मोजां मोनो बिथांमोनखौ नुनानै मा होनदों सेकेन्ड टाइमाव मा खालामबाय इन्डियान इन्डियान फुटबल फेडारेसना मोनसे अफार होबावबाय जे नोंथांमोना सबसे पुरुना एसियानि पुरुनासिन गेम होननानै बुङोब्ला मा होनदों 132 जि डुरान्ड काप बे डुरान्ड कापखौ जोंनि क'क्राझाराव लाबोबाय आरो बे क'क्राझारावबो नोंथांमोना नुबाय गोबां सोलायनाय आरो बेहाय गुबुन इन्टारनेसनेल नेसनेलनि माखासे स्टेटफ्रा बाहागो लादों बेहाय आरो बेहाय नोंथांमोना बिनि गेजेरजों नुनो मोनबाय आरो बिनि गेजेरजों मोनसे परिबेसखौ जोङो नुनो मोनबाय जे क'क्राझाराव निस्सय मोनसे शान्तिया फैबाय आरो बिनि गेजेरजों बयबो बेहाय खुनु जाथि भेद बारखौ बासियालासिनो बयबो बेहाय बाहागो लानानै जों गेलेनायखौ नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे जों नुबावबाय दा नै D ग्रुपनि जोंनियाव मोनसे सन्तोष ट्रफि जागासिनो दं दा बे मा होनदों दा सोलिगासिनो दङ दा ओंखायनो आं सानदों जे दिनै क'क्राझार ओनसोला फुटबलनि मोनसे परिबेस फुटबलनि मोनसे मेला होननानै बुंब्लाबो नोंथांमोना गाज्रि बुंबाबो जोङो बुंद्रायनाय नङा आरो मानोना मोनसे जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव फुटबला मोनसे मेला बायदि जानो थांगासिनो दं आरो बेनि गेजेरजों जों बिराद मोजां गथ' दाख्लै नोंथांमोननि गसाइगावनिफ्रायबो जोङो बेबायदिनो जोङो नेसनेल प्लेयार जों नुनो मोन्दों बिथांखौबो बरायदों नङा होमबा आरो जोंनियाव आन्डार 19 वमेन फुटबल माबायावबो टिमावबो जोंनिया सासे जोंनिनो क'क्राझार बनरगाव खाग्राबारिनि सासे हिन्जावसा गथ' पुना नार्जारि नङा होमबा दा बेबायदिनो जोङो गोबां जोंनि गेजेरावबो मोजां बर' गथ'फोर बर' सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मोनसे इन्टारनेसनेल थांनाय मोनसे प्लेटफर्मखौ जों मोननो हादों